आं नोंनि बेदरखौनो जागोन हर मोनसे हर बेदर थानायखाय थाब थाब ओंखाम जानो नागिरदो मा रंखायो आंनिया फंबाया नैबे मामानि फिसाला आंनिनो फंबाय ओंखाम जागासिनो दंमोन इयो बेदर दे Guys, naya ada di kawin ada. Bung. Tinggal naik ada. Nih, iya. Jadi tu video kawin. Sino biar hai. Dah, angga kam tak kasihnya dongo. Nah. Ini dongo ada sini dulu ada sini. Ayo. Nah. Dongo. Emang kecil kangen kawin ada. Itu kan? Nah, itu kan? Kan? Deh. Makan anggo. Ini rasa senang gini ini. Deh. Kecil kan ada se tambah. Sabar mana? Hello. Nih, ikan nih. Ini gila. Mampu itu dulu. Hah? Mah? Fai. Dus tutar ye. Makan pai dulu lengan le. Angde saya. Kameramen dan pai Mana? Kameramen dan pai Kameramen anu so. Oh. Dangi biring sih. Deman. Nenge doai mande man. Mana? Kameramen. Nunggu. Ah. Mbak ini besar. Ya, daku. Ayo. Yo male jamba nih. Angguni roba biar sih kok kayu mancane. Ayo sosma kegan makan je. Sosma kegan. Mbak segenang nuna. No. Halo guys, terasa ada yang menjadi video lana mulai bye. Ya jangan agak kita khusus video segera. Dengan building saya dumplai dengan darah ada ya. Helmet ke buku. Yes. Hey guys, welcome back to my YouTube channel. Nोंथांमोनखौ आंनि गिबि vlogआव बरायहरनाय जाबाय. दिनैनि vlogआ माने न'निफ्राय स्टार्ट जादों. दासो ओंखाम जाखांबाय आङो. ओंखाम जाखांनानै एसे न'नि टेरेस सायाव दंफैथ'यो. मा खालामगोन मा मागोन जादों माने गोबां मुड अफ जाना दङ आङो. मानो होनबा मैया आङो सानडे राइडआव थांदोंमोन दे गाइस. दा खोन्थालांगासिनो आङो मा जानाय. दाख्लै आङो मोनसे हेलमेट लाना फैदोंमोन बेखौथ' आङो नोंथांमोननो नेक्स्ट ब्लगाव देखायगोन होनना बुंदोंमोन. दा आङो नोंथांमोननो बे हेलमेटखौनो एसे देखायना होनोसै. गोबाङानो सोंहरदोंमोन माखौ लाबखो देखाया दा होननानै. स' नायबानो जाबाय नै बेनोमोन. दे खुलिना होलाय आगै. सिम्पोल हेलमेट एमटिनि नै दे थिखांलाय. मुख'जायाखै नामा? नै हेलमेटा बेनो मैया माने गानखांबाय आङो सानडे राइडआव थांनायाव गानदों. बोरै नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना. प्राइसआ इयो गोलैदो 5250 लिरनाय दंमोन. ओमफ्राय आङो एसे डिसकाउन्टआव लाना फैबाय. ओरैनोथ' नोंथांमोना मिथिखायो एमटिनिखौ बारा डिसकाउन्ट मोना होननानै. नैथिं माइक साइक फिट खालामखाबायमोन. मैया ओरैबायसा मोजाङै ब्लग लादोंमोन आङो. बे क्लिपफोरा मा जादों आङो खोन्थागोन आङो दा लासैनो. लोगोसे आरो नै हेलमेट सोनो थाखाय नर्मेल बेग मोनसे मोनफादों एमटिनि. बेनिफ्राय स्पयलार फिसा नै स्पयलार इयो उनथिंनि. नोंथांमोना नायनो हागोन नैबे बायसेन्सआव बायबाय बायोबा बेखौ चेन्ज खालामनानै इ स्पयलारखौबो होनो हायो माने बख'नानै. बेनो हेलमेटआ. मडेला जाबाय बेयो क्रसयार पाइरेट्स मडेल. माने मैया सानडेनि एसे भुटानाव जोङो बेरायहैदोंमोन हिमांशु ब्रह्मनजों. ओमफ्राय बे गासैबो क्लिपानो आंना SD कार्डनिफ्राय फरमेट जालांजोबदो. बे ब्लगखौनो आङो दिनै हगारनो सानदोंमोन. दा मा खालामबावनो फरमेटआथ' फरमेट जालांबाय. नोंथांमोना ब्लग फैगोन होननानै जायफोरा नेना दंमोन दा उपाय गैला. आङो मेनेज खालामनानै आंनि मबाइलाव मोननैसो क्लिप दंमोन बेखौनो आङो नोंथांमोननो देखायनो सिनेमेटिक. स' जायफोरा इन्टारेस्टेड दङ नायलांबाय थाबानो जाबाय.
गाइस नोंथांमोना दे बेवहाय सुइमिं पुल नुदो बेयाव दुगैनो थाखाय सासेयाव 200 होनांगो इनिफ्राय जोङो ड्रेसबो लाङासैना बेयाव दुगैनाय जायासै उनफोराव थाङोबा निश्चय एबार दुगैगोन ओमफ्राय जायफोरा थांनानै बेवहाय थानो लुगैयो बेयावबो थानो हायो ओमफ्राय थांनानै जुदि इयाव जानानै दुगैनानै फैफिननोबाबो फैफिननो हायो गाइस दिनैथ' आङो ब्लगखौनो खालामनो गोसो गैयामोन ओरैनो फुटेज गैयिनि थाखाय मा ब्लग लाबोनो होनना सानबाय दंमोन नोंथांमोननि कमेन्ट फैफ्लेबाय थानाय बेखौ आङो दिनै रिप्लाइ होनि ब्र'आ बाइक गोदान लाथ'वा ना मा बाइक आपग्रेड खालामथ'वा ना होना गोबाङानो कमेन्ट खालामबाय दंमोन मा बुंनो जायो आंबो दा दिनै बुंना होनिसै आङो दानो सानथ'वाखै बाइक गोदान लानायनि एबा बेलेग प्लेनिं खालामाखै नेक्स्ट इयारफोराव प्लेनिं खालामगोन दा आङो हाथ'वा माने जोंहा फेमिलियाथ' गुवाहाटीयावसो थायो ओमफ्राय बेवहाय जोंहा माने न' थानो थाखाय लुगासिनो दा कन्डिसना ओरैबादि नाव मोननायाव आगान होनो हाथ'वा दा जि बाइक दङ बेदोनो आङो गोबां जायगायाव राइड खालामबावनो लुगैयो आरो बे बाइकखौ आङो फाननानै बेलेग बाइक आपग्रेड खालामनो हायो हानाया खिन्थु बे बाइकखौबो आङो आंनियाव थाजानायखौ लुगैयो बेनि उनाव गंसे गोदान लाबोनो लुगैबावो आं माने दा गाइस आं आंनि बाइकखौ मडिफिकेसनसो खालामनो सानगासिनो एकदम पुरा धामाका मडिफिकेसन नोंथांमोना कमेन्ट खालामनांगोन ना नाङा माने पुरा जोंनि एरियायावनो रावबो खालामफेरि बिदिसो मडिफिकेसन आङो खालामनो नागिरदों पुरा अफर'डिं बाइक खालामगोन आङो ओमफ्राय दा आङो गामियाव फैना दंथ'यो बे माने आमायलानि न' एबा जाङा आइलानि न' बेवहायनो उन्दैनिफ्रायनो थानानै देरदो तामुलपुरा नै जोंहानि न'निफ्राय 15 किल'मिटारसो जायो नै थाइगिरखारि सकआ जोंनि खाथियावनो जोंहानि न'नि थाइगिरखारि सकदोनो नांजाबनाय नोंथांमोना खाथिनि सोरबाफोर नायदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय ओरैनोथ' उन्दैफोराव आङो हस्टेलाव थादोंमोन ओमफ्राय फरायनानैनो आइ आफादोबो थानो मोनासै हस्टेलाव थालाय रुमाव थालाय ओमफ्राय जोंहा आइ आफाया जा गुवाहाटीयावनो थायो मालाबा देखायनोसै फेमिलि ब्लगखौबो नोंखौ नै साननैसोआव जोंहा बिनानावनि बार्थडे फैगासिनो बेवहाय गासैबो जोंहानि न'नि रिलेटिभफोरखौ आङो देखायगोन स' कमेन्ट खालामबानो जाबाय नायनो लुगैदोंबा गाइस होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ फोजोबनोसै ना मा होनो आसा खालामबाय आरो गासैखौबो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनलायगोन होननानै स' गासैबो मोजां थालायबानो जाबाय बाय बाय गाइस बे जोंहा आमाइनि फिसाला बे माने दहायनिफ्रायनो नायगासिनो आंखौ माबादि ब्लग खालामबाय थादों होननानै दा आं ब्लग खालामनायखौ नायना बोरै मोनदो मोजां हा मोजां दे बाय बाय होन होनबा बाय बाय